खुलुमबाय लोगोफोर सिकन क्रिएटर यूट्यूब चेनेलाव गासिबो लोगो नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासिबो मोजाङै दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों। बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं सिगाङावनो खावलायनाय थाखाबाय। लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ जायफोर बिथांमोना दिनैसिमबो दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायनाय थाखाबाय। लोगोसेनो खाथिनि घन्टा बाटनखौबो प्रेस खालामनो खावलायबाय, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपडेट होनायफोरखौ नोंथाङा गोख्रैयै नटिफिकेसन मोननो हानाय बायदियै। दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। स' लेट्स गो। दिनैहाय आङो जोंनिनो माखासे ससियेल मेडियानि फंनैसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ खालामबाय। जोंनि ससियेल मेडिया आथिखालाव सोलिबाय थानाय फेसबुक, वाट्सएप, यूट्यूब बायदिफोरनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ खालामबाय। आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफ्राबो गोबाङानो ससियेल मेडियानि गेजेरजों गोबां मोजां खामानि मावनो हादों। आं बेखौ जायफोर बिथांमोना बेबायदि मोजां खामानि मावबाय बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरो। मानोना जोंनि बर' हारिखौ रैखाथि बा जौगाहोनायाव बेफोरबायदिनो माखासे गोख्रों जोहोलावजोनि गोनांथि। बेनिखायनो आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। आरोबाव नोंथांमोना इयुनाव बेफोरबायदि खामानिखौ मावलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। आंनि दिनैनि बुंनो गोनाङा बेसो। ससियेल मेडिया फेसबुक आरो वाट्सएप बायदिफोरावहाय जोंनि आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा गोबां थुनलाइ सोरजिबोबाय। माखासे लिरबिदां मोजां लिरबिदां सुजुयो। एग्जाम्पल हिसाबै बुंनो थाङोब्ला आथिखालाव गोबां वाट्सएप ग्रुप ओंखारबाय, जायफोरानोखि बैफोर वाट्सएप ग्रुपनि गेजेरजों गोबां गोजाननि लोगोफोरजों लोगो जालायनायनि खाबु मोनदों। बा गोबां जायगानिफ्राय गोबां गोजान बा क'क्राझारनिफ्राय गहपुर बा धेमाजि जनाय बा जोंनि बेफोरबायदि गोबां कमिउनिकेसन जानो सुबिदा मोनदों। बा गोबां जायगायाव बायदिसिना लाइसि मेगाजिन ओंखारोब्ला बा लिरबिदां नांगौ जायोब्ला बेफोरनिफ्राय जोंनि जायगानिफ्राय बा बायदिसिना गुबुन जायगानिफ्राय लिरबिदां दैथायहरनो हायो। बेफोर ससियेल मेडियानि जोहैनो जादों। बेफोर ससियेल मेडियानि गेजेरजों गोबां आथिखालाव गोबां बिजाब लेखाबो ओंखारबाय। जायफोर बिथांमोना बेफोरबायदि गोसो गुदुं खामानि लानानै मावदों बिथांमोननिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो जायफोरानोखि ससियेल मेडियाखौ दिनैसिम मोजां खामानियाव बाहायनो रोङाखै बिथांमोनखौ आं आखाइ खबजबनानै गुरैयै खावलायो बिथांमोनाबो दिनैनिफ्रायनो ससियेल मेडियाखौ मोजां खामानियाव बाहायनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय। मानोना ससियेल मेडिया ओरैबायदि बुस्थु, नोंखौ साननैनि गेजेरावनो बा सानसेनि गेजेरावनो नोंखौ गोबां फेमास खालामनो हायो आरो सानसेनि गेजेरावनो नोंखौ नारख्लायनाबो दोननो हायो। बेनिखायनो ससियेल मेडियाखौ मोजां खामानियाव बाहायनो आं गासैबो जोंनि बर' लाइमोनफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों खावलायदों। मानोना ससियेल मेडिया वाट्सएप फेसबुकआ माने गोबां स्पिड दङ ससियेल मेडिया। बेनिखायनो ससियेल मेडियाखौ जानला मानला बाहायालाबानो आथिखालनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खामानियाव बाहायनांगौ। आरोबाव ससियेल मेडिया जायफोर वाट्सएप ग्रुपफोराव मोजां खन्थाइ सुंद' सल' बायदिसिना हरो बिथांमोन लिरगिरि लोगोसे ग्रुप एडमिन बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर होनो सानो। मानोना बिथांमोन बायदि गोसो गुदुं सुबुङा दिनै बेफोरबायदि हान्जा बा ग्रुप बनायामोनब्ला गोबां जोंनि लाइमोनफोरा थुनलाइ सिबिनो रोंनाय नङामोन, बा दोंसे खन्थाइ लिरनो रोंनाय नङामोन, दोंसे सुंद' सल' लिरनो रोंनाय नङामोन। दा बेफोरबायदि हान्जा दानानै जायफोरा रोङा बिथांमोनाबो सोलोंबाय आरो जायफोरा रोङो बिथांमोनाबो आरो दावगालांनो खाबुखौ मोनबाय, माखासे थुलुंगा मोनदों बेफोरनि गेजेरजों। दा बेनिखायनो आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसे जायफोरा ससियेल मेडियाखौ मोजां खामानियाव बाहायाखै बिथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना ससियेल मेडियाखौ मोजां खामानियाव बाहाय। आं आखाइ खबजबनानै खुलुमो जाहाथे नोंथांमोना मोजां खामानियाव बाहाय। आंनि दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। गाज्रि जादोंब्ला निमाहा हो, मोजां जादोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां। जय बर' हारिनि जय। बाय बाय।